खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 मार्च शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि मोनसे बाथ्रायानो समाजाव गोहोम गोग्लैगोन। सुबुं समाजनि थाखाय खामानि मावगोन। साननायफ्रा दाजाबथा जागोन। वृष राशि। नोंथांनि थाखाय मोजां सम जानाय नङा। न'खराव दुखु साग्लोबगोन। बायदिसिना जेंना जेंसिफ्रा नोंथांखौ लोरबां खालामगोन। मिथुन राशि। थांखि जाफुंसारनायाव गोसोआ देरहासारनाय मोनगोन। गोसोआव रंजानाय फैगोन। गुबुननि थाखायबो खामानि मावनानै होगोन। कर्कट राशि। गोसोआव मावनो लानाय खामानिखौ मावफुंगोन। जायखिजाया खामानिखौनो फोजोबनो नाजागोन। साननाय हनाया सिगांनिख्रुइ साबसिन। सिंह राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा। हरखाब नोंथांनि सोरगिदिं सुथुर बांगोन। सुथुरनिफ्राय नोंथाङा रेहाय मोननाय नङा। कन्या राशि। न'खराव हरखाब बेसेन गोसा बेसादा खहा जागोन। धोन खहा जानायखौ लानानै हारसिङैनो दुखु जागोन। तुला राशि। न'खराव मोजांसिन सान। बिसिनि सुखुआव रंजाखांगोन। न'खराव गथ' गथायखौ लानानै मोजां थांखि लागोन। वृश्चिक राशि। मोजां सान। हरखाब माबा मोनसे बेसाद मोनफुंनो हागौ। लटारिफोर लायोब्ला खाफाल जुफिनायनि मिजिं दं। धनु राशि। थांखिया हरखाब फैमाल जागोन। फैमाल मिजिंखौ लानानै हारसिङै उन दाहा खालामगोन। दिनैनि समाव नोंथाङा दुखुजों थांफागोन। मकर राशि। सांग्रां जा। न'खराव माबा मोनसे खैफोद फैनो हागौ। दावबायनायनि सिगां उन सिगां साननानै दावबायनाया नोंथांनि मोजां। कुम्भ राशि। गोसोआव सोरनिबा थुलुंगाजों साहस फैगोन। गुबुननि सायाव सोनारनानै खामानि मावगोन। साहस लानानै बुंनो हायै बाथ्राखौबो बुंगोन। मीन राशि। न'खरनि धोन दौलतआ लासैनो जोबलांगोन। न'खरनि खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा। फालांगि बिथिङाव मोजां जानाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।